बेरेफुंजानायावबो थांनो नोंलाय बाबु? ओइ जों सारमोनाव थांलाङायो। जोंसार ए सोरांसो माथो औ मादै फै जिराय फै ए न'आवनो दं बियो ओइ जोंसार हनै सोरां फैदों ओंखारबोलाय ए माथो आसोलसो साबु फुदुंनो मोनलाहाय सोरां खामानियाव थांनांसिगोन आंहा ओइ जेबो नङा दे मादै। ओमफ्राय माथो खबरमोन आसोल? ओइ दा बेलासियावसो बाजाराव बेरायनो लोगो लाफैदों नोंसोर थांगोन दा? थांजायो दोनैलाय सुनिबार खासो। दे होमबा दा ओंखारना थादो आं थांथ'नोसै। ओइ आसोल साहाफोरबो मोनलोङासैलै। जेबो नङा दे आं दासो ओंखाम जाना फैखादों। थिन सिख्लाफोर फैदोंलै एदावनांसिगोन र' फैदों सौखानि सेंग्राफोरखौल' नायनोसै नामा र' नोंसोरलाय जों गामिनिखौ नायला नामा मा जालायखोसै नोंस्रा गुन्दाफोर आदावै बिसोरखौ फैदावदों खथ्रा गुन्दा बिनानावफोरखौ एदावनो लाजिया। नोंनिलाय मा जायो? फाल्टु फाल्टु सिख्लाफोर एदावलाबायोब्रा नोंसोरलाय एदावलाय माथो खालामनोब्रा जेबो खामानियानो गैला माथो माला सिख्लाफोर एदावनो हामाना आं सिख्लाफोर गथ'फ्रासो। मा जोंखौ आल्टु फाल्टु नुयो नामा? सुदुर बुदुर आरो बे मा गथ'फोरखौ लानानै आल्टु फाल्टु नङालै। मा बुलायनो नामा? बुलायनो टाइम गैला जोंहा सखा थांनांगौ। बावनासो गालांबाय बुलायनो थिक नामाखोथाय